नै सान बिबार बारनैल' दंथारो सान बिबाराबो गलाब बिबार सान बिबार नङा नो गलाब बिबारसो बायला जिलाथारलै न'फ्रा नै होमबाबो माने सोलिसाबनानै दङ। गिबियावनो खुलुमबाय गुड मर्निं गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरबाय। दिनैथ' गोथार मंगलबार जालायबाय। आङो सायखं दायो माने न'नि गोथार बाथौ थानसालिखौ आलारि बाथि फोजोंनो रेडि जागासिनो दं, नै लिरगासिनो दं। ओमफ्राय दा बिबार खागासिनो दङ। बिबाराबो गोमो गोमो मानसियाबो गोमोमो। जोंहाना माने न'आवहाय बे बिबार गुफुरा दावदै बिबार ना मा होनो बेबो दं, खिन्थु बिबार बारथ'वाखै। मोनसे मोननैल' बारनानै दङ दायो। ओमफ्राय नैबेखौ जाहैबाय मा फुल होनो बेखौ एसे कमेन्ट खालामदो। नैबे बिबारा माने बेलेगथिं दंमोन नालाय, ओमफ्राय आङो जावखुनानै नैबिथिं गायफैदोंमोन। ओमफ्राय दा माने रानलांबायसो, थैसिगोनसो नामाथाय। बिबार नागिरगासिनो दं दा। न'आव गैयाब्लाथाय बिदिनोलै, बेलेगावसो नागिरहैनांगौ जायो बिबारफोरखौ। नै सान बिबार बारनैल' दंथारो सान बिबाराबो। गलाब बिबार सान बिबार नङा नो गलाब बिबारसोनो। ओमफ्राय नैबे बिबारा माने एसे नांबानो माने दंफाङाव एसे नांब्लानो एकदम गोलैलाजोबोलै, जलाजोबो। बारनै दंमोन लांदां जाबाय। ओमफ्राय बैनो आरो दावदै फुला, बेनिफ्राय माने बिबारानो गैया, बाराखैनो। नै बिथिं गायफैबाय आङो थुलुंसिखौ, ओमफ्राय रानसिगोनसो इयो, रानलांबायसो, थांनाय नंला इयो दै होबाबो। ओइलाय थुलुंसि बै नै सिङाव दं। दै होबा जायो, दै हो। नै सिङाव थुलुंसिया माने बिबारा न'आव थाखायाब्लाथाय नागिरथिंलाबाय थानांगौ जायो, बैनाव खाहैनांगौ जायो, एसे उसुबिदा जायो बेलेगनाव खाहैनो। जेबो होना, रावबोथ' जेबो बुङा माने बिबार थानायखौ। फाग्ला टर्न फैलायबायलै जिबायदि नै ट्रेना न'निफ्रायनो न'आव थायो ट्रेना नै मालगारि थाव थिंखि गारि मोनामफुं होजोबलांसिगोनलाय दा। थाव थिंखि गारि थांजोब्बाय। नै आलारि बाथिखौबो एकदम साफा सुजोबना लाबोबाय। बिराद गोलाव गोलाव लाबोयो ट्रेन दाबाखौहाय। बे थिंखि गारि थाव थिंखिनि नै दाबो जोबाखै, दासो जोबदों। साइथिंआ खाथि नालाय, नैबे जोंहा जेराव थादों दा, नैबे हाया माने बिखाया एकदम मावग्लुंफैजोबो। बेथ' लासैबावसो, बिनिफ्राय बिराद गोसा गोसा खारलाङो। हरावहायथ' आरो जिबायदि गोसा गोसा खारो, नैफोर हाया माने मावग्लुंफैजोबोलै नैफोरो। ओमफ्राय दा माने सावनो रेडि जागासिनो दं। नै मा देलायनांगौ? सावथ'बावासो, एसे देलायग्रोबावगोनसोनो, बेनिफ्रायसो माने सावगोन। सावनानै ओमफ्राय माने बाथौ थानसालियाव थांखासिगोन। आङो थांथ'ला, दिनै एसे खामानि दङ आंहा न'आवहाय। नै नुखादोंना न'फ्रा माबायदि गारलाय गुजाय बायलाजोबनानै दं। बिराद खामानि दं आंहा। सावखांबायानो नै सावगासिनो दं नै। ओमफ्राय आं एसे बोथोरखौ मोजाङै दिदै। बायला जिलाथारलै न'फ्रा नै, होमबाबो माने सोलिसाबनानै दङ। जाबाय सावखांबाय। मानसि गारि फैलायबायलै, मानसि गारि। एबारना मानसि गारि नै गंबेसे ट्रेन नायनो, बारे बाप, बिसिना सानिफ्रायनो नुहुरो आंनिया। न'निफ्रायनो गंबेसे ट्रेन नायनो, माल गारि नायनो ना मानसि गारि नायनो ना, एकदम थांलाय फैलाय ओरैबायदि माने जोंसो मिथिगौ आरो माबायदि माने सोलिनानै दं बेयावहाय। उफाय गैयाना, बेफोरबायदि गायनाय फुनाय हा हुबो गैया नालाय खेथि बाथि मावनो। बेफोरावनो माने जेने थेने दखान फिसा होनानै बिदिनो माने सेरेप बायदिसिना सावलाबायनानै माने सोलिसाबनानै दं आरो न'खरावहाय। माने बिदिनो
सोलिलांगासिनो दङ उपाय गैया ओंखायनो आङो भिडिअखौबो बारा गोलाव खालामला नोंथांमोननि सापर्ट मददखौ मोनलांबाय थागोन आसा खालामो बेफोरबायदिनो लोगो मोनलायबाय थागोन बिदिब्ला एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि